खुलुमबाय बयबो रादाब नायगिरि बिथांमोननिसिम दा बेवहाय जों गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा मानो होनब्ला गोदानै दाजानाय इलेक्शन कमिशनारजों दाजानाय गोदानै दाजानाय 42 नं टंला समस्तियाव गाबोन सुबुं सांग्रांथि मेल लानाय जादों आरो बेवहाय गाहाय आलासि हिसाबै जोंहा नुजाफैगोन मानगोनां आसामनि गोख्रों आरो जुब नेता पीयूष हाजरिका बिथां लोगोसे एमपि मानगोनां मंगलदै लकसभानि एमपि दिलीप शइकिया बिथां आरो बदरपुर समस्तिनि जोंनि गोदानै दाजानाय टंला समस्तिनि प्रभारी जितु गोस्वामी बिथाङा जोंनि गेजेराव नुजाफैगोन आसा खालामदों बयबो जाहाथे बेवहाय फैनानै जोंखौ लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोंनि उत्साह बारायफैयो आरो जों गोदानै दाजानाय गुबुन गुबुन जोङो मोनब्रै मोनबा समस्तिजों लोगो नांनानै टंला जादों बे हिसाबै जोङो बेखौ मोनसे सुबुं सांग्रांथि मेल हिसाबै जोङो गाबोन खुंनो लानाय जादों बेवहाय जोङो गोदो उदालगुरि समस्ति पानारि समस्ति कालाइगाव समस्ति बेबायदिहै लोगो नांनानै दायो खनसे ज' मोनसे समस्ति जों मोनदों टंला 42 नं टंला बेखायनो बेवहाय जोङो गाबोन सुबुं सांग्रांथि मेल लोगोसे गोबां जोंनि ओनसोलनि जौगाथाय खामानिखौ लानानै सावरायनाय जागोन बेवहाय गोबां सुबुङा गावनि आवेदनफोरखौबो होनो हागोन गावनि अभाब अभियोगखौबो गाबोन होनो हागोन बेवहाय जोंनि ओनसोलाव माखासे मानो होनब्ला बियो मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार जोंहा मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिजों दैथायहरजानाय हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांनो दैथायहरजानाय बेखायनो बियो डाइरेक्ट बिथांनिसिम जायफोर आवेदन खालामगोन बियो डाइरेक्ट बिथांनिसिम मोनहैगोन बेखायनो रायजोफोरखौ लैहोर लैहोर फैनानै गावसोरनि समस्याफोरखौ बुंफैनो थाखाय लोगोसे बिथांमोननि जि मेहेरगोनां भाषन बेखौ खोनासंनो थाखाय आं रायजोफोरखौ आंनिफ्राय गुरै खावलायहरदों जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो बेसेबांसो मानसि थुबुर जागोन गाबोन जोङो ट्राइ खालामबाय थादों जोङो 7,000निफ्राय 10,000नि गेजेराव जोङो गेदारिं टारगेट खालामदों हयथ' जोङो बेखौ जाफुंहोनो हागोन जोंनि गासै कर्मकर्ता जोंनि दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो सावरायनानै बेखौ थिग खालामनाय जादों नुनो मोनदों जिहेतु बेयो पार्टिनि खोथा नङा होनना बुंजागोन खारन समस्तिनि खोथा बे हिसाबै नोंथांमोननि जितु मित्र बिथांमोननिफ्राय बाहागो लागोन जों बेखौनो खावलायदों मानो होनब्ला बियो मोनसे सुबुं सांग्रांथि मेल आरो बेवहाय अर्गानाइज खालामदों जों भारतीय जनता पार्टी हिसाबै कालेंदर मण्डला बेवहाय बयबो लैहोर लैहोर फैनांगौ जोंनो नांगौ जौगानाय आरो जौगानाय जाब्लासो जोङो जोंनि सरकारनिफ्राय जों बायखिसा बुस्थुखौ जोङो दिहुनना लानो हाब्लासो जोंनि ओनसोला जौगानाय जागोन बेवहाय जोंनि टंलायाव बहुत समस्या दङमोन जों बेखौ लासै लासै मावगासिनो दङ आरो बहाबा जुदि थालांबावदोंबा बेफोरखौ जाहाथे आसि दिन्थिनो थाखाय रायजो राजाखौ आं गुरै खावलायहरनाय थाबाय आरो बिथांमोन गोनां पीयूष हाजरिका बिथांनि बेसेन गोसा बिबुंथिखौ खोनासंनो थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो ज' फैनानै बाहागो लाफैनायखौ आंनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय जागोन दे मैयानाव माबाफोर बुंगोन माबाफोर थालांबावबाय ना मा बुंगोन जासिगोन ना पेन्डेलखौ नों लादो